खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद सोनारदो। दानिया फैदो गुबै रादाबाव। दुखुनांथाव खौरां। थांनाय 2 एप्रिलाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुं हालामनि सुतियापारा गामिनि मिथिंगा बसुमतारिया हरखाबै जिउ गोमायो। गावनि बिफा जतिन बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला उन्दैनिफ्रायनो बेहा मोनसे बेराम दंखायोमोन होनना फोरमायदों, जेराव मिथिंगा बसुमतारिया फुंनि समाव सियाराव जिरायनायनिफ्राय गोग्लैनानै हरखाबै जिउ गोमायो। बिथाङा दानि सोलिफु गगामुं थुनलाइयारि आफादनि आफादगिरि महरै खामानि मावबोगासिनो दंमोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। सासे बर' आइजोआ खैफोदाव गोग्लैदों। गवालपारा जिल्ला दुनायनि सासे बर' आइजो बिजय मुंनि सासे सुबुंजों फानहैजादों। खौरांनि बादिब्ला बर' आइजोआ फिसाय आरो फिसा सानै गोजोन सनानि नखर दङमोन। दाननैसो सिगां बिजय मुंनि सुबुंजों सिनायलायो। बिनि उनाव बिजयजों गोसो थोलायनाय फावखनाव गाब्र'ना गावनि संसारखौ गारना बिजयजों खारखोमा लाङो। बिनि उनाव बिजयआ सिलिगुरिसिम लाना गंसे नखराव बर' आइजोखौ फानना थगायना खारखोमाबोयो। राहा गैयैलाय उनाव बिसानि एफआइआर आरो गावनि खाराव मारावजों पुलिसआ बोखांनो हायो। साननैसो सिगाङाव बर'नि मोसानायखौ गाज्रि नेशनेल टिभिआव दिन्थिनायखौ नुनो मोन्दोंमोन। बिनि उनावनो बर'नि आफादफोरा रागा आरो दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दोंमोन आरो मोनसे समनि गेजेराव निमाहा बियाब्ला केस दोननाय जागोन होन्नाबो खौरांखौनो खुंना बुंदोंमोन। बे मोसानायनि गुबै दायनिगिरिखौ पन्चनजिआव सुर बाहायनाय आरो दैदेनगिरिफोरनि खामानि होनना बुंदोंमोन। मैया पन्चनजिआव सुर बाहायनाय आरो खौरां मेल खुंदोंमोन। गोरोन्थि मोसाना दिन्थिनायनि थाखाय निमाहा बिदों आरो लोगोसे आसि दिन्थिना होनायनि थाखाय दुलाराय बर' हारिमु आफादनि सिम साबायखर बावहरो। उनाव जाहाथे जेबो गोरोन्थि जाया बिनि थाखाय बर'नि बागुरुम्बा रोनसोन्द्रि मोसानायखौ मोजां सोलोंना लागोन होनना बुंदों। मुंदांखा फावखुंग्रि लोगोसे इउटिउबार गेमस्रि दैमारिया दासान्दि बिसाजों गोबां दान्थे बिदान्थे जानायखौ गासिबो बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ। गेमस्रि दैमारिया सिगाङाव जालांनाय मिथिस्लाबै गोरोन्थि बेनि थाखाय बिसानाव गोबां सान मिथिसिगांनो निमाहा बिदों होनना बिथाव फावखुंग्रिया बुंदों। नाथाय फावखुंग्रिनि निमाहा बिनायखौ बिसायाव सावरायगोन होनना बिसानि बिबानगिरिफोरा खोथा होदोंब्लाबो उन समाव जोबथा बुब्लियाव जेबो दाजाबथाय राहा एबा निमाहा होनायनि राहा लायाखै। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा दिनै आसाम हादोरसानि दाब दाब जायगाफोराव केन्सार मेलफोरखौ बेखेवनो फैगोन। बेबादिनो बड'लेण्ड राजथावनि क'क्राझारावबो गंसे बेखेवगोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाबायदि क'क्राझाराव बेखेवनो गोनां केन्सार केयार सेन्टारनि नाम्बार प्लेटआव बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि नाम गैया आरो लोगोसे बर' रावजों लिरनायबो नुनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि आथिखालनि मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन बिटिआर आलादा रायजोनि खुनु गाहायाव गैला। बेसेबा गेदेर रुजुनजाबाय। नाथाय बिनि उनावबो बर' रावजों गेदेर फसंथानाव लिरैया बर' रायजो राजाफोरनि गोसोआव सोंलु सिखारदों। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।